Hello खुलुमबाय आंनि गोदान ब्लगाव आंनि बसुमतारी ट्रेभेल्स गोदान चेनेल नङा फुराना चेनेल गोदान ब्लगाव आरोना आङो दिनै नै आं दा बर्तमान माबा हाइवेआवसो दङ खानाया हेलमेट गानबाथाय बिदि जायोलै हेलमेट गानदोंमोन आङो बाइकजोंसो दं स्कुटिजोंसो दं आङो दा आइ नदियाव दङ आइ नदिथ' होनो आइ नदि बेखौ होनो नदि ओमफ्राय बे दैनि नामा जाबाय आइ रिभार जायखौ बुङो आइ रिभार होनो बिमायाव जोङो आइखौ मा होनना बुङो ना बिमा बेनो आरो आइ नदि दा आङो थांगासिनो बासुगावआव ओमफ्राय दिनै आङो एग्जाम दं होनना बुंखादोंमोन ना लास्ट ब्लगाव आंना बासुगाव आं गुवाहाटीनिफ्राय मैया फैदों ओमफ्राय आङो दिनै थांगासिनो दा हारसिंनै आंजों रावबो गैया आं दा लामा गेजेराव हारसिंनो ब्लग खालामगासिनो आं बेहाय लाखिनाय खारना जाबाय जों माने गोदो आवगोलो उन्दै समाव माने उन्दैथ' नङा बिदिनो क्लास 11-12आव नैयाव फैयोमोन जोङो नैबे आइ नदि सेराव फैयोमोन जोङो ओरैनो बिदिनो बेरायनो लोगोफोरजों बेरायनो फैयोमोन जोङो दा बेखायनो एसे मेम'रिसखौ गोसोखांदों आरो दावराव जानो हागौ आंनि भइसखौ खोनाया जानो हागौ एसे एडजास्ट खालामदो आरो बिदिनो नायलांबाय थादो गाइस होनबा आं दिनै एग्जाम हैगोन माबायाव आंना एकदम गोजानावसो बासुगाव एग्जामा आंना बासुगाव कलेजसो आं बासुगाव ओइस एस स्कुलसो सानदोंमोन ओमफ्राय माने बासुगाव ओइस एस स्कुलाव आं खेबसे थांखांखाबाय आरो ओमफ्राय आं सानदोंमोन हाब बासुगाव कलेजसिम माथो साननानै गोजानथार नामा होननानै खिन्थु खाथियावनो आरोना बासुगाव कलेज आरो बासुगाव ओइस एस स्कुला खाथियावनो आरोना स' जोंहा जेबो सिन्था गैला आं थांसै दा टाइमाबो जाबाय दा नै गाइस 10ता जाबाय टाइमा 10:01 जाबाय आं थांगासिनो आं माबायाव मोनहैनांगौनो 45 मिनिट्सनि सिगां मोनहैनांगौनो एग्जाम सेन्टाराव थांगासिनो आं नायलांबाय थादो गाइस चापागुरिनि गोदान फ्लाइअभार गोदान अभारब्रिज मोनबाय दा बेजों आं सालायलांसै दिनै फार्स्ट टाइम आरोना आं खेबसे बेजों दिनै सेकेन्ड टाइम बेजों सालायनाया नाथाय आं दिनै माने अफिसियेलि फार्स्ट टाइम आरोना बे खुलिबायबो नालाय बेखायनो बिराद मोजांनो समायना नुखादों बेबायदिनो गोसोम थाबाथ' बिराद मोजां नुगोन नाथाय बे एसे हाद्रि हाला लामायाव बिदि नुबाय थाबाथ' बिराद लेथ्रा नुगोन आरोना मोनायाव एसे साबसिन नुगोन खोमा मानो होनबा लाइट दं बेहाय बिरादनो ओरै आरामसे ओरै माबा आंनि लेफ्ट साइडजों हिमालय हटेल दङ ओमफ्राय बै एसे राइट साइडजों माबा दङ सिगनेट हटेल 3 स्टार बेफोर 3 स्टार खोमा हटेला मिथिया बेयो हिमालय हटेल गाइस ओमफ्राय ओरै आरो लेफ्ट साइडजों बै इउनिभार्सेल स्टुडिअ बेबो मोनसे मल चापागुरि बङाइगावनि थाखाय बिराद मोजां बियो जेनेबा मालाय मोजां जाबाय बिसोरनि थाखाय नैबेजों दङ सिगनेट जिखुनु मोजां मोनदों बे सालायनानै जों बे सिगनेट हटेल गाइस मिथिखागौ जानो हागौ नोंसोर गासिबो बासुगाव थांग्रा लामायाव दङ आङो बासुगाव हाबबाय दा बांद्राय गोजान गैला आंना बासुगाव कलेजआ बिनिफ्राय बेसेथाय 15 किल'मिटारसो दं खोमा बांद्राय गोजान गैला नैबे आंनि उनजोंजाय बै ओरैजाय थाबोबाय थिनालिया बासुगाव बे हाबग्रा थिनालिया हाइवेनिफ्राय दा थांबाय थानोसै आं गाइस दाहाय देखायनोसै माबायदि जायो एग्जामफ्रा फरिखाफ्रा एग्जाम हैनो थांनायानो ब्लगसो खालामगासिनो आंहा दे होमबा नायलांबाय थाथ' गाइस भिडिअआ समायना थारलै बासुगावआ नै बांद्राय गारिबो खारा एसे लिमिटआव खारो आरो गारिफ्रा माने बांद्राय गारि गैया खोमाहाय ओमफ्राय दिनै एसे एग्जाम नालाय बेखायनो एसे गारि नुस्रावदों खिन्थु समायना आरोना गामिया बासुगावआ आङो बासुगाव खननै जाबाय दाख्लै थांनाय माबा नभेम्बराव 3rd ग्रेडनि एग्जाम होफैदोंमोन ओमफ्राय दिनै आरो सेकेन्ड टाइम आरोना सोरबाफोर बासुगावखौ नुवाखैबा नायदो आंनि बासुगाव बोरै फैया आं दा बासुगाव कलेजाव थांगासिनो बासुगाव कलेजखौबो एसे देखायनो नाजानोसै मबाइलखौथ' सोनो होआ होनायालाय नायनोसै आरो सब रिपिट হৈছে মানে कुइसन गिला
Nih guys, लोगोफोर एग्जामा जोब्बाय दा नै गासिबो आंहाबो थांनो रेडि मानसिफोरा गासिबो कुइसनाथ' बिराद इजियानो फैदोंमोन एसे इंलिशा मोजाङानो जाबाय ओमफ्राय इंलिशा बारा मोजां जायाखै माबायासो जिकेजों माबाजों मोजां जाबाय आरो दा थांसै एग्जाम होखांनानै बिराद मोजां मोनबाय एग्जाम होखांनानै मानो होनबा दाख्लै आङो फरेस्टार ग्रेड 1निबो एग्जाम होदोंमोन ना खोनादोंना खोनायाखै नोंसोरो नाथाय एसे भलियामखौ आप होनानै लादो मानो होनबा आं होनोसै बिनिखायनो बुस्थुआ थारमाने दाख्लै फरेस्टार ग्रेड 1निबो एग्जाम होदोंमोन ना आङो 8 तारिखआव डिसेम्बर कुइसनानो गासिबो रिपिट गोजा दिनैनिया 10ता 12तासोआ रिपिट गोजा ओमफ्राय कुइसनानो मिस्टेक अबेबा एन्सारानो गैया बै मोनसेयाथ' बदमास रुलजोंबा 9 मोनोमोन आरोना नाथाय नायनानो गैया एन्सारानो मा होनबावनो आरो अबेबा बे इंलिसावबो एडभार्ब दंमोन माबा माबि दंमोन बेफोरखौ आन्दायलायनानै होनानै गैयामोन दा नायनांसिगोन बिटिआरनि सरकारा मा होनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ मा खालामो बेफोरखौ होनदों मेमाथ' जोंनाव होनदोंमोन नोंसोर बेखौ फुल लिरबाबो माबा मोनसिगोन होननानै फुल मार्क मोनगोन होननानै माने रं एन्सार लिरबाबो नोंसोर फुल मार्क मोनगोन होननानै बिदि दोनदोंमोन आरो दा नायनोसै मा जायो थांगासिनो आङो क्लास गंसेयाव ओरै नै हारसिंसो नै बिराद एग्जाम होनानै थांस्रावगासिनो मानसिफ्रा जिखुनु एग्जाम होनानै आं एग्जाम हलाव आं मिनिहैदोंसो मिथिबाय माने आंना माबाया पेपार कर्डआ दिमोन आरोना ओमफ्राय आं फार्स्टआव मेथ्स इंलिश बानायबाय बेनिफ्राय मेथ्स बानायबाय ओमफ्राय दाना उनाव जिके बानायबाय आरोना आङो जिकेखौ नायनानै मिनिबायसो आङो माथो दाख्लैनि कुइसनफ्रा रिपिट जाजोबदों होननानै बेबायदि आरो आइए कहाँ है मेरा माल किधर है ए कैसा गया तेरा एग्जाम हाँ ए कुछ बोलो मेरा ब्लॉग चल रहा है इधर कुछ बोलो ब्लैक हेलमेट ब्लैक जंपर पहन के और ये सस्ता स्कूटी कितना साल का है ये स्कूटी बोलो 8 इयर्स हो गया अभी तक नया नहीं लिया क्या इतना गरीबी हो गया तुम दे दो मेरा माल दे दो अगर तू मेरा माल देगा तो मैं तेरे को पैसा देगा तेरा चलो कैसा गया तेरा एग्जाम अरे क्वेश्चन तो रिपीट ही हुआ तू बहुत क्वेश्चन रिपीट हुआ रे साला अरे और बहुत मिस्टेक है पता है तुझे वो वाला अरे वो था ना एक हाँ दे दो मेरा कवर ये मेरा कवर साला ले गया था वो ये कैसा जूता है रे मजाक ब्रो कहाँ से आया तू इधर से आया था मैं सोच रहा इधर से आएगा तू और थांदो दे मादे आंनि ब्लगाव थांसै होनना बुंदोब्रा दे आं थांसै नोंबो थांदो बिदि होनो आरो माबायदि जागोन नोंना एग्जामा ओइ मोजां जायाखै नै ना थांसै गाइस न'आव आंबो होलांसै आंना बिदि बेना नैबिजों थांनांगौ आंना ओरैजे उल्टा गिदिंफिननांसिगोन दहाय बे अबेबा बे लामाजों फैलाबायदोंमोनलै बेजों कासिक'त्राजों जों दा कासिक'त्रायाव दङ साहा लोंदोंमोन जोङो सिंग्रा जाबाय ओमफ्राय बेयाव थांसिगोन आं थांबाथ'ला हाखायो मालाय हेल राइडारसो मालाय हिन्जावफोरनि हेल राइडारसो स्कुटियाबो 8 बोसोर जाबायनो बिमाबो नै थांदो होमबा बाय दे बाय